खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दाथ' UPPL निफ्राय जायगा जायगानि बियाबनि केन्डिडेटफोरखौ गोदानै मैया हरनि 11टा 12टाब्लाबो बिथांमोना बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजों फोसावनाय जाबाय। आं नैबे मोनसे बाथ्राखौसो बुंगोन, दिनैबो बुंगोन, गाबोनबो बुंगोन, समफोरबो बुंगोन। मानो निसिमाया माबानिफ्राय फेरेंगा आलसिया बिथांनिफ्राय बिराद गोथौ हाखरनिफ्राय बासायदों होननानै बारग'दों होननानै आं सानगोन। दा बावखुंग्रि समस्थियाव रन्जित बसुमतारी EMआ थांबाय बा बिथांनो बै बियाबाव होदों। माने 14 चिराङाव गेलेया लाफानो बिथाङा बावखुंग्रि समस्थियाव गेलेहैनायखौ जासिगोन। मैयानि जिहेतु हर गेजेराव लिस्टआव ओंखारनाय बे हिसाबै तो बाथ्राया जाहैबाय बिथाङा बावखुंग्रि समस्थियाव थांदों। माने बावखुंग्रि समस्थिया गोदोनिफ्रायनो जा एसे एनै फिसा फिसौ उन्नति बा डेभेलपमेन्ट फिसा फिसौ जादोंमोनब्लाबो दा थांनाय हिसाबै बावखुंग्रि समस्थियाव बिथाङा 100% बिथांनो रायजो राजाया भट होनाय नङा। आरो बिथाङा जुदि देरहायोब्ला बिथाङा जुदि देरहानानै EM मोनोब्लाबो बावखुंग्रि समस्थियाव बियो माब्लाबाबो उन्नयन बा जौगाथाय खामानिखौ लाबोनाय नङा। खारन माब्रै लाबोनाय? आरो बावखुंग्रि समस्थिनि रायजो राजाफ्रा क'क्राझारनिफ्राय नैबे बेंटल चिरां डिस्ट्रिक्ट बेसिम फैनांगौआ 1500-2000 थाखा खरस। गारि भारा लानानै फैब्लाबो अट'जों फैब्लाबो 2-3 हाजार थाखा खरस। बेखौ लोगो हमफैनो थाखाय सानसेआव बावखुंग्रि समस्थिनि रायजो राजाफ्रा मोनलांगोन मा बेमार आजार दुख सुखआव मोनलाङोब्लाबो बिनिफ्राय हाइस्ट मोनगोन 3000 थाखा 5000 थाखा मोनलांगोन। नोंथांनो नांगौमोन 5000 अट' भारा बा गुबुन गुबुन भारायावनो नोंथांनाव थांगासिनो दङ 2-3 हाजार थाखा थांगासिनो दङ। होनबा बेफोरबायदि EMखौ नोंथांमोननि जायगायाव बा देरहाहोनायनि मा लाब दं? आरो जिखियानो जाया मानो बे बाराव बावखुंग्रि समस्थियाव रन्जित बसुमतारीनो जे भट होनाय नङा, गुबुन ट्राइब बा बर'फ्रा होनो हागौ, नो डाउट बर'फ्रा होद्राया नङा, होगोन। किन्तु गुबुन हारिफोरा बिनो जे भट होनाय नङा बियो रोखाखा। माबायदि बिथांनि आं बुंगोन दा बुङाबाबो उफाय गैया। खारन रन्जित बसुमतारीमोन बायदिया थार्ड क्लास EM ना एकदम खामानि गैयै EM। बै EMआ 2008नि जाथायफोरखौ रायखांग्रामोन, 2012नि जाथायफोरखौ रायखाङोमोन। बेखौ सोर संगठना मावा, सोर मावा? रन्जित बसुमतारीया नो डाउट 2008आव बियो आफादाव थाङाखै। 2012आव बिथाङाथ' दंथारो। बिथांनि बायदिसिना बिथाङानो बुरखांबाय थायो। BPF सरकारनि समावनो दावराव दावसि जादों। सोर खालामदों बेफोर दावराव दावसिखौ? रायखांनो हामा दे, आंबो मिथिगौ। बुंखांनो हामा बेफोरबायदि जानानै थांनाय माखासे जाथायफोरखौ रायखांनो गोसो जाया, आंबो लुबैया। नाथाय बियो दिनैहाय रन्जित बसुमतारीया एभ्रि स्टेटमेन्ट एभ्रि माने मिडियाफोरा कुइसन खालामबानो बे बाथ्राखौ बियो दिनै बुंनानै होबाय थायो। हाग्रामानि सरकार जेब्ला BPF सरकार फैदोंमोन बा सालायदोंमोन बे समाव बेफोरबायदि जाथाया सोर खालामदोंमोन? डिभाइड आसाम 50-50खौ सोर खालामामोन? नंगौ, नांगौ, आन्दलन खालामदों। नोंथांनि सरकार सालायनायावबोथ' मानिथो दिनैनि दिनावलाय दुनियानि जोबथा लेथ्रा नोंथांमोननि सरकार सालायनायावलाय मानोथो दिनै बेफोरबायदि जाथायखौ रायखांलायबाय थानांगौ, बुरखांलायबाय थानांगौ नि दरखारानो गैया। दिनै नाय पृथ्वी नारायण मेसदेबा सोर? बर'नि दैदेनगिरिफोरानोथ' राजा खालामदों बिखौ। बर'नि सोरबा सासे दैदेनगिरियानोथ' बिखौ खालामदों राजा। दिनै बियो सोरखौ रायाखै? पृथ्वी नारायण मेसदेबा दिनैहाय मा दं जायो? बिहा जेबो अस्तित्व गैयै जाथिसो बियो, जेबो सिनायथि गैजारोङि हारिसो होननानै बुंगोन आं बिनि हारिखौ। पृथ्वी नारायण मेसदेबा दिनैहाय सोरबा फेरेंगाखौ रायदों? दिनै लरेन्स इस्लारि सारनि सिगाङाव बेसेबां मा बाथ्रा बुंदों आं बुंनो मोनदों। क्षमा खालाम सार,
आं दिनैहाय नोंनि बाथ्राखौ एसे लानो गोनां जादों दिनैहाय जोंनि दैदेनगिरिफोरा पृथिबि नारायण मेस देबा स्टुडिअ जिरायदों होनना बुङोबा पृथिबि नारायण मेस देब दङ होननानै बुङोबा थार्ड क्लास बे गथ'जों मानो तर्क बितर्क हैलायबाय थानांगौ दरखार दङ जोंनि बर'नि लिडारफोरा आं बावहाय सोरबा सासेखौ बुङाखै जों बर'नि लिडारफोरा बे पृथिबि नारायण मेस देबफोर बायदिजों स्टुडिअ जिरायनायाव मानो बेफोरबायदि तर्क बितर्क जानांगौ दरखार दं पृथिबि नारायण मेस देब बायदिया दिनै मा कन्ट्रिबिउसन दं बर' हारिनि थाखाय मा कन्ट्रिबिउसन दं बबे बिथिङाव मा कन्ट्रिबिउसन दं बर' एबसु आन्दलनाव मा कन्ट्रिबिउसन दं बियो एबसु पिटिसिनि आन्दलनाव जेबो कन्ट्रिबिउसन गैया बे जोनोमानो गैयामोन बियो बे समाव बिएलटिनि आन्दलन समाव मा कन्ट्रिबिउसन दं बिथाङा पृथिबि नारायण मेस देब बायदिया मा कन्ट्रिबिउसन दं एनडिएफबिनि दावहा समाव जेबो कन्ट्रिबिउसन गैया अनलि बियो थाखा फैसा गेलेबाय बियो प्रमद बर'जों बियो खिबु खारफानानै प्रमद बर'नि इन'भा गारियाव गाखोफानानै बियो प्रमद बर'जों मोजां जाफ्लानानै माखासे बाथ्रा आदाय खालामनानै प्रमद बर'आ बिथांखौ जोगारनानै ब्लडनो गुबुन आफाद दाफिननायनि खोथा बुंफिनदोंमोन दा आरोबाव दा गुबुन मोनसे दोलोजों बेबो दिनै इउपिपिएलखौ रायनानै बिपिएफखौ रायनानै बिजेपिजों मोजां जाफ्लागोन साननानै बिजेपि आंखौ बजबगोन दां साननानै बिथाङा दिनै जाय बाथ्राखौ बुंनाङा दिनै दावहा समाव मा जायो मा जाया बावहाय मोजांबो थाङो गाज्रिबो थाङो दावहा समाव मोजाङाबो थैगोन गाज्रियाबो थैगोन जेब्ला हाथियारजों लाना दावहा नांफुनाय सम बे समाव गोबां जाथाय जालाङो नाथाय बै जाथायफोरखौ जों बावजोबनांगोन नाथायबा दा दिनैनि राजखान्थिनि दोलोनि दैदेनगिरिफ्रा आनखि प्रमद बर'मोन बायदियाबो बुङो 2000 माबा दावहा जाफुनाय बै दावहा समावहाय बिथांमोननि जाथायखौबो रायखांनानै होयो दा दिनैहाय नोंसोरो एज ए इउपिपिएलल' नङा एज ए जाथिखौ दिनै नैबे पृथिबि नारायण मेस देबा असनमान खालामदों लासिसिं खालामदों ओंखायनो जोंनि बर'नि जेसेबां दैदेनगिरिफोर दल संगठनफोर दं ट्राइबेल होन बा गुबुन आफादफोर दं बिथांनि सायाव बियो दिनै थारैनो बर' नंमारगौना नङा बिनि सायाव आरटिआइ खालामनांगौ आरो तदन्त खालामनांगौ जायफोर दल संगठनफोर दङ दिनैहाय गुबुन दल संगठन दिनै साहित्य सभायाबो दिनै बिनि सायाव तदन्त खालामनो हायो दिनै फरायसा आफाद दैदेनगिरि बिथांमोनाबो पृथिबि नारायण मेस देबा सोर बिनि सायावबो माखासे आरटिआइ खालामनानै बिथाङा बर' नंमारगौना नङा बिखौ बुरखांनानै बिथांमोनाबो स्टेटमेन्टआव रोखायैनो बुंना होनांगौ आरो दिनैहाय गुबुन ट्राइबेल संघआबो दिनै बेफोरबायदिखौबो मावनांगौ दिनै इउपिपिएलखौ बुंदों गाबोन बिपिएफखौ बुंगोन समफोर बिजेपिखौ बुंगोन सम आरो अखानायै कंग्रेसखौ बुंगोन बिनि उनावहाय फरायसा आफादफोर बायदिखौ बियो बुंनो खाबु लागासिनो दङ नाथायबा बे खाबुखौ मोनथ'वाखै मोनगोन सम लागोन नाथाय बियो सौनायबाय थादों सौनायगासिनो दङ बै पृथिबि नारायण मेस देबफोर बायदिजों जोंनि बर'नि दावहा जेसेबां दावहा जानाय बेवहाय जेबो एक फैथाबो कन्ट्रिबिउसन गैयि बे जाथिया डेभेलप गैयि जाथि होननानै बुंगोन आं बेखौ आनसिभिलाइज पृथिबि नारायण मेस देबा दिनैहाय सोरबा सासेखौल' बुङाखै दिनै रन्जित बसुमतारीमोन बायदिया दिनै असनमान खालामजादों दिनै थाङै थुङै रन्जित बसुमतारीखौ बबे हाखराव खोख्लैदों दिनै रन्जित बसुमतारीया जेब्ला नैबे प्रिया बसुमतारीनि जाथाय जानायाव गैया होनना बुंबा गोरोन्थि जागोन बिथाङा थांदों आफादाव अब्लाना म्यानमाराव दङ बिथांमोना प्रिया बसुमतारीनि बिमा बुंनाया बेसेबां सैथो मा मार आं बेखौ बुंनो थाङा दिनै बिनि खुगायाव दिनै जेरैबायदि बाथ्रा ओंखारनाय थारैनो रन्जित बसुमतारीयाबो उनाव जेलाव थांहैगोन नामा जों बेखौबो सानदों जुदि थाङोब्ला नोंथाङा दिनैहाय इएम जानायनि मा मुल्य थाखो आंनि कुइसना बेफोरबो गोबां बेफोरबायदिनो फिसा कुइसन जानानै दं बिथांखौ खोनानो मोन्दों मेलेरिया टाइफड जानानै थुक्राझार हस्पिटालफोर बायदियाव एडमिट जाना दङ नायनो थांनो नागिरदोंमोन आं बिथांखौ सम खाबु मोनि आंहाबो न'आव उसुबिदा जानायखाय थांनो मोनाखै जिखियानो जादोला बे लोमजानाय साजानाया बे बोथोरजों लोगोसे बयहाबो जायो आं बेखौ गिदिर इस्यु सानाखै दिनै पृथिबि नारायण मेस देबा एनडिएफबिखौ गुबुन सासे सोरजोंबा थोनहरजानानै लानो थांबाय दिनै एनडिएफबिखौनो दिनैहाय माबायदि बाथ्रा बुंदों
दिनै बेफोरनि सायाव प्रिथिबि नारायण मेसदेबनि सायाव सासे जों बबे मोनसे दल संगठननि जायखिजाया मैया स्टेटमेन्टआव नुदों बड'लेण्ड बुब्लि रादाब आरो गुबुन गुबुन खौरां बिजोङाव बेफोरबायदि स्टेटमेन्ट जानांगौ बिथांनि स्टेटमेन्ट होनायखौ आं मोजां मोनदों जेखियानो जाया मानो गुबुन गुबुन दल संगठनाबो बिनि सायाव आंनिब्ला RTI खालामनांगौ बिथाङा बर' नंमारगौना नंमारा दिनै जेरैबायदि हिरा सरनिया मोनबायदिखौ दिनै ST नङा होननानै बियो गुबुन गुबुन दल संगठना बरनदोंब्ला दिनै बे साधारन सासे नंखाय बाखाय लोगोसे बर' आइजोफोरजों लेथ्रा लेथ्रा सावगारि नुनाय लेथ्रा लेथ्रानो गाज्रि गाज्रिनि गियान आखल बेफोरबायदि नुनायाव जों बेबायदि मानसिखौ बर'नि मानसि नङा बर' हारिनि थै गैया होननानै आंबो सानो आरो बियो 100% बर'नि जेसेबां आन्दलन खालामनायाव एक फोथाबो एक इंसिबो बियो कन्ट्रिबिउसन गैजायै नाथाय राजखान्थिनि दोलोफ्रा बेफोरखौ आंगो बर' होननानै जोंनि मानसि होननानै बोजबना लानानै गुबुन गुबुन दल संगठनफ्रा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्राबो बोजबना लायो तो गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बिनाय थाबाय तो मोनसे लास्टआव मोनसे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों बावखुंग्रि समस्तिया बायसान्सआव भट होथारोब्लाबो बारा दाहोदे EM रन्जित बसुमतारिनो गाज्रि मोननानै लाब गैया बिथाङा माने 14 चिराङाव मोनसेबो डेभेलपमेन्ट खालामाखै आरो बियो थगायसुला NDBनि मुङाव जायफोरा थैनाय मुंख्लं जानाय बिथांमोननो साख्रि मोनफा मोनफा होगोन होनदोंमोन बिखौ होनो हायाखै नै दा बिथांनि भेलिडिटिया जोब्बाय एक्सपायार थांबाय होनोबो हाया जेबो होनो हाया खोनानो मोनदों दाखालि फरेस्ट गार्डनि माखासे साख्रि ओंखारदों होननानै बुंदों जायफ्रा जायफ्रा साख्रि मोनबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स आरो जायफ्रा मोनाखै बिथांमोना सेकेन्ड टाइम नाजाबाव होबाय था बेफोरबायदि आरो साननांगौ लगिया नैबे बेबो मोनसे NDBफोरनि सोद्रोमाफोरा साबेसे मोनदों साख्रियाव फरेस्ट गार्ड बा बायदि रोखोमावहाय बिनि फिसाजोनि नामा हेड लिस्टआवनो दं आं बेखौ बुंनो गोसो गैयामोन बिनि फिसाजोनि खोथाखौ आं बुंनो गोसो गैयामोन नाथाय दा आरोबाव बुंफिननो गोनां जादों जे रन्जित बसुमतारिनि फिसाजोआ माब्ला NDBआव थांखो आरो लिस्टआव NDBनि लिस्ट ओंखारबाय फार्स्ट लिस्ट होननानै बेयाव हेड नाम्बार 1 रन्जित बसुमतारिनि फिसाजोआ माब्रै थाखो जोंनि NDBनि गथ'फोरनि नामा थानाय मोनबा आंहा बुंनांगौ जेबो गैयामोन मा हिसाबाव हाबफाखो आरो सोरबा सासे एक्ट्रिसना मा होनो बिथाङाबो सोरखौबा केस होदोंनो बिथांनिखौबो खुगा खुगा खोनानो मोन्दों फेसबुकआव बेनि केस होनाय FIR होनाय ना माबा माबिनो बेफोरबायदि होनायखौ जों नुनो मोन्दों बिथांनिखौबो RTI खालामोब्ला गाब्र'गोन RTIसो खालामबावनांगौ जायफोर FIR होदों बिनि सायाव RTIसो होनांगौ साख्रियानो जलदब जिरायजोबनानै थागोन RTI खालामनांगौबा नाथाय बेखौ खालामनो नाङा आंनिब्ला बर' सासे लाइमोना जब मोन्दों मोजांनि बाथ्रा बाख्नायथाव बाथ्रा RTI बिथाङा जुदि FIR होदोंबा बिनि सायाव आरो RTI खालामनांगौ बिसिबां मार अब्लानो रोखा रोखा ओंखारजोबगोन एफाराब थिफुदलानो सोरखौबा FIR होनाय सोरखौबा माबा मोनसे खालामनाय RTI होबा बारग'आ गजोबगोन बबे सैथो बबे मा उल्था नोंथाङा बिसिबां मा होदोंमोन बे गजोबगोन माबायदि मोना खोथाया बे तो गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि